हेलौ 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 नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय? आं सोंदों। नोंथाङालाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों? हजाय। हजाय। नोंथाङा ना माबा दं? हजाय डिस्ट्रिक्टनि ना? औ हजाय। हजाय गासैबो? हजाय दे। गासिबो थानाय बादा बियो गासिबो बे जथ' फैदो बे गासिबो थानाय बादा बियो नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों? आङो हजाय डिस्ट्रिक्टनि। मा प्रग्रामाव फैदों? बड'लेण्ड महोत्सबआव फैदों दिल्लीयाव, निउ दिल्लीयाव। गासिबो नै जोंनिनो नै गासिबो बेयो हुजाय जिल्लानिनो गासिबो लाइमोन बे फरायसाफोर आरो बेयाव गासिबो नुनाय माने गासिबो थानाय बादा अल डिस्ट्रिक्टनि गासिबो। नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों? आङो माबा हजाय डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। जायखिजाया जोंनि ग्रुपआ गासै 32 जन दङ हजाय डिस्ट्रिक्टनिफ्राय। प्रग्रामा मा प्रग्राम? प्रग्रामा जाबाय बड'लेण्ड महोत्सब। बेहाय दाब दाब डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बेहाय नुजाफैदों। आरो लोगोसे दिनै 6 बाजियाव बेलासिनि 6 बाजियाव जोंहा प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा नुजाफैगोन आरो बेहाय बाहागो लाफैगोन। बेखायनो जोङो बयबो बर' हारिया लैहोर लैहोर नुजाफैदों। जायखिजाया बियो गासिबो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय नुजाथिफैनाय बादायाव गासिबो बियो नोंथाङा बबे जिल्लानि? आङो हजाय जिल्लानिलै। मा प्रग्रामाव फैदों? आङो नैबे दिल्लीयाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां जिथु बड'लेण्ड महोत्सब बे जायगायाव आङो सफैदों, माने फैदों बाहाय बाहागो लानो होननानै फैदों। आरो लोगोसे दा फैनानै जोबोद मोजां जाबाय, परिस्थितियाबो मोजां आरो जानाय लोंनायफोरखौबो मोजां होदों, उन्दुनाय बायदिसिना फारसेनिफ्रायनो सब माने एरेन्जमेन्टखौ मोजां मोनदों। धन्यबाद। ओरैनो प्रग्रामाव सोरखौ आलासि महरै हांख्रायदों? प्रग्रामाव दा आलासि महरै जोंनिया माने PM मदि, नरेन्द्र मदि जोंनि देशनि प्रधान मन्त्रिखौ लिंनाय जादों आरो लोगोसे दिनै जोंनि स्टेटनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' आरो बेजों लोगोसे आरो गोबां माने केबिनेट मिनिस्टारफोरखौबो लिंनाय जादों दिनैनि बे आफादाव। गतिके बे दिनैनि आफादखौ मोजां जागोन होननानै जोङो माने आसा खालामनानै दङ आरो। एकदम हाजासे जागासिनो दं भारतआरि नै आदार होदों गासिबो बिलांबाय। थांजोबबाय।